जों दा नै सालबारनि थाव दिफु मोनफैबाय थाव सोनो नागिरदों। Hello everyone, welcome back to the channel. This is Bodo, a video creator. लोगोफोर आं दा दंफैयो एन महिलारि थरायना मोनहानाव ओमफ्राय दा नै ओंखारगासिनो दं थरायनाया। जोङो अबाव थांगोनमोनलाय? मानासाव बेरायनो लांनो नागिरदों दैमु हामफे बर' हारि किति जानाव फैदो आरो आलासि जानो लेंना लाबोदों। एकदम ब्रा लेंबोथारबाय जोंखौ फैया होनदोंमोन जोङो उनाव फैगोन होनदोंमोन आरोना। ओमफ्राय खेबसे फैनायावनो फैखायाबा बारे बहा फैबाय थानो मोननो। भाईसन कुछ ज्यादा नहीं हो गया मानो मोना जानो बिदिनो समफोरा मिलायलायाना जोङो गासिबो बिदिनो संसारनि लैथोआव हाबनाय गोजा नालाय संसारनि मायायाव ना ओमफ्राय दा जोङो बेरायहैनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना नै पंकज लाहारिया जोंहा ड्रेस गानगासिनो दङ गांगा थफा मारै गांगा थफा दोननाय नों बिनि नामखौ जना बारा मोजां जाबाय नुइ मारै गांगा थफा दोननाय नामखौ बुगा फिनबाय थायोना सुना हाबानो बुगायो जाबानो बुगा फिनो ओंखायनो गांगा थफा दोनबाय नामा मार मटुखा मानसियाबो मटु माने बांद्रायबो मटु नङा माने दा जंग्ल मंग्ल मानसिखौ गोजौ आरो गोजौजों मटु आमफ्रायाबो नै ओंखारगासिनो दं दख'ना गोजा गाननाय जोमनाय गानबाय आमफ्राया ओमफ्राय नै जा हिर'आ वा 14 लाखनि मोननाय जायासैलाय गारि गोदान लानाय बायदि मोनहैयानो ओमफ्राय गारिखौ नै आज्लंलायदोंसो हा मायबा जादों लेवार्डसो बादोंदां खुगायाव नाव मा थांगोन मा थांगोन मानास बहाय मानास हाग्रायाव थांनो नागिरदों जों दा इन्टारनेसनेल ना नेसनेल पार्क ना बियो नेसनेल हाग्रा नेसनेल हाग्रायाव जिब जुनार गान्दा लख्रा मोसा मैदेर नुयो होमबाबो जों सिङाव हाबहैया आरोना एसे साइडआवसो बेरायहैगोन आगोलाव आं थांखांखाबाय दाख्लैबावै होमबाबो थांजानाय नङा माने गिलुं हाग्रा सिङाव हाबनांगौना एसे बेरायना फैनोसै र' पार्कफोराव नामा पार्कआव थांनि थ' चलो नै बाजिया रिल्स बानायखुमागासिनो बालाय मोदानसो गारथारदों नै ड्रेसजों गलाब नै गलाब बिबारजों माजों मोजां नुदों दा हा मिस्टार बर' हारि नामा जतिस संसेत नै बिसिना बिराद बरिया थरायना मोनानि माबाया बाथौआ बिराद मोजां नुबाय मालाय ओमफ्राय न'आ बेनो आरोना बिसिना नै न'आ जों दा हरसे जाफैबाय थरायना मोनानाव ओमफ्राय गाबोन फुङाव थांसै आरोना जों दा बेरायहैनोसै र' नायलांबाय था नोंथांमोना धनिष्कायाबो थांगोन मानासाव ससमा गानबाय नै धनिष्काया रिल्स बानायगोन अबाव फैदों धनिष्का अबाव खिथालाय हा लोगोफोर जों दा नै मानासाव थांगासिनो दं आरोना ओमफ्राय मानासाव थांबाबो जोङो मानास हाग्रामायाव हाबहैया जिङावसो थांगोन साइडआवसो नैथिं जोंखौ लाखिबाय आरो बिसोरो ओंखायनो जोंबो दायो गावसोर जर जबस्थि खालामनायखाय बेरायनोसै दे जमानो होननानै लोगोबो मोनबाय थाखाया नालाय बेरायलायनोबो मोनबाय थाखाया बिदि समाथ' आरो अबाव थाबाय थानो ओंखायनो जोङो दायो जमायै माने एसे बेरायना फैनोसै आरो दा एसे बिदिनो रिल्स बायदिसिना खालामनानै फैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो उनाव दङ नै कितिजों जोंहा बर' हारिनि कमेडि न'आवबो खामानि दं नालाय खामानियानो खामानिया मावबाबो जोबखाया न'आव अब्लाबो जोङो एसे फैनायखाय बार्थडे जानो फैनायमोन नालाय जतिसआ लिंहरबाय थानायखाय फिसालानि बार्थडे दंमोन ओमफ्राय दा नै थांगासिनो दं मानास फारसे नायनो हागोन सालबारिजों थांगोन जों दा सालबारि सक बैयाव फार्स्ट थांबानो मोनसिगोन सालबारिखौ जों दा नै सालबारिनि थाव दिफु मोनफैबाय थाव सोनो नागिरदों बेनिफ्राय थांनोसै दा नैबे फंबायखौबो लोगो मोनदों दा बाक्सानि ना फंबाया बाक्सा मा जायगा हा आनन्द बाजार सरस्वती फुजा नायफैदों नामा ग्रिनलेण्डआव ना ओमफ्राय बै बिथिं जोंहा बर' हारिनि कमेडिजों फट' लागासिनो फल'वार्सफ्रा मानास नेसनेल पार्क बर्डार मोनफैबाय जों दा नै सेर थांगासिनो सिङावथ' हाबैया नालाय जों दा मानासाव फैदों आरो फैदोंब्लाबो जों ओरै जिंसो गिदिंगोन सिङाव हाबथ'वा सिङाव नै ओरै थाङोब्ला माने
मोसा मैदेर बायदिसिनाखौ नुयो आरो जों आगोलाव थांखांखाबाय टिकेट काउन्टाराबो इयावनो टिकेट लानांगौ जिप साफारि खालामनोबा कनिष्काया फैदों नै मानासाव थांथ'नालै दायो सिङाव नै हाग्रानि मैसोआ गिदिरथाराव नै ओइनि मानासाव मैसो मैसो लोगोफोर जों दा माने बेयाव मोनफैबाय आरोना मानासनि मोनसे रिजर्टआव फैदों ओइथिं जि खुसि जाबाय बिसोरो मोनफैनानै थरायनाया रिल्स लायो नै बेहाय जानानै लागोनसै र' माबा माबि रेस्टुरेन्टआव न'फोरा नै बेयाव थाफैनो हायो आरोना फैनानै नै धनुषकाया राजाजों गेलेदों हैयाबैया गेलेदों बा धनुषकाया बा मोजां मोजां हैयाबैया जानो लासै नाथ मोजां धनुषका नै दादायाबो जादों नै वाव वाव ओइ गोलैयो थाम्फैजों गांगाथबाजों रिल्स बानायदो होननायखाय जों दा नै रिल्स बानायनो नागिरदों दे नों गोजौ गाखोहैलायबाय ओइथिङाव रिल्स बानायनो फैदों सेंग्राफ्रा जों दा बांद्रायबो भिडिअ बानायनाय जायासै आरोना रिल्स सिरि माबा माबि बानायबाय ओमफ्राय दा रिजर्टआव ओंखाम जानो नागिरदों नै बिथिं नै बिस्रा अमा बेदर ग्रेभि मासरुम हा मासरुमसो माथो अमा बायदिसो नुदों ओमफ्राय बियो चिकेन बयलार जासिगोन जों दा बिथिं राजायाबो जाबाय बिथिं गांगाथबायाबो जागासिनो जाथ'वाखै जागोनसो नोंबो जादों धनुषकायाबो जादों नै दे जादो जानोसै दा नै दालि जहल मैखुन ओमफ्राय नैबे मा कफि सबजि गोथाव जादोंना जायाखै राजा गोथाव अमा बेदर बायदि नुयो आरोना नै अमा बेदर ग्रेभि बायदि जानानै नायनो र' बेदर नांलाया माथो नोंसोर बेखौ लायाखै फाजाखौ लुगै खालामबाय नोंखौ हा बेदरखौ जेबो नङा बेदर बायदि मोनजाखादों बेखौ अमा बायदि मोनजादों जानायलाय जानायब्रा जानाय दरनि हट बिथिं हट जा इथिंबो बाजिनो मजा जादों जानाय मारलाय नोङो ओइथिंबो हट ओइथिंबो दरसेयाव ओइथिंबो मैखुन जानायलाय जाब्रा जानाय थरायनानैबो हट गोथाव जादों ना अमा बायदि ओंखामा लाना जा गासिबो ओंखाम जाजोब्बाय गोथाव मेंबायना रिल्स बानाय बोथोरा गुदुंना गरम गैया दालियानो गैया दालि खायना दालि गैया आं लागोन दे आं लागोन रखमनो आं लानि बाल्थिङाबो बेसेबांबा फिसाखा जादो दे आगैमोन आदामोन होनलाय रिल्स सोलिगासिनो मालायनि ओमफ्राय बिस्राबो बा दादाजों गेलेदों थाम्फै हरदों आंखौबो नुदों खोमायाव हरदों दादा फंबाय थ' लोगोफोर दायो जोङो रिल्सबो बानायखांबाय जाबायबो मानास बेरायदोंब्लाबो जोङो सिङाव हाबहैयासै आरोना दायो
फरायना होननानै न'आव थांफिनसैलाय ओमफ्राय गाबोन न'आव थांसै जोङो गोबावमानि जाफैबाय बेरायफैनाया नै तनिष्काया जि गेलेबाय बिदाजों आमफियाबो फैनो होननानै ओमफ्राय नै बिथिं रिल्स लाखांबाय जों दा थांसै ना न'आव बरियामोन जायगाया नै हरसे थालांबासो फिल्डखौ मोजां मोनगौमोन गोसोखौ ओमफ्राय जों दा थांनोसै आरोना नै बरियामोन जायगाया रिजर्ट न'फोरा रिल्स लानो मोजांथार हाब दावराया हनै गिदिरथार अबे ए ओइ नै फुवारनाय ओइलाय नोगोर गिदिर दावराया ना मासे मानै माथाम माब्रै माबा सय जोलायासो फुवारलै थिगानो दिनैसो नुदों नुखाबाय जोङो नुनायालाय दा थांसै सब बेरायनो फैजोबो आरो बेहाय मा बुस्थु लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरलाय एन्जरबो नङा माबो नङा नेवलाय बायदि हनै माबासोदां गाद्राबोथ' नङा माबा जायो ना जायो ना गिदिरथार थ' लोगोफोर फाइनालि दायो गांगाथ'आ होननानै न'आव मोनफैफिनबाय आरो ना मानास बेरायना फैबाय जोङो दायो गोबां मेंबायबो गारि सालायनानै गुसुनो बार जाबाय ओमफ्राय दा उन्दुनोसै आरोना थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय